Hello friends, welcome back to my channel. Welcome to the new video. National Scholarship Portal ni somondo yanki NSB Scholarship ni somondo. Okay, so da ma gobang students frana ma gaवनि माने scholarship ko मोनगोन मोनला साननानै माने गोनो गोथो जाना दं आरोखि गोबां students फ्रानो आरो आंनाव जानकि आंनि गोबां subscriber बिथांमोनाबो आंनाव question खालामगासिनो दं आरोखि माने आंना under processing with agency जाना दं दाबो आंना scholarship आ हाबाखै so बेफोरबायदि question खालामगासिनो दं आंनावहाय आंनि subscriber बिथांमोनाबो so माने ओरैबायदि जागासिनो आरोखि गोबां students फोरनि जानकि scholarship payment status माने under processing with agency जाना दं आरोखि ना so बिसना माने दाबो माने payment success जायाखै आरोखि ना माने हाबाखै आरोखि ना बिसनि scholarship आरोखि ना okay so माने गोबां students फोरानो दाख्लै सबायनो बिदिनो 1 week सो सिगांहायनो 1 week माने 15 days नि सिगां 15 days नि सिगां बिदिनो 1 week यानकि 15 days नि सिगां माने गोबां students फोरनि scholarship हाबबाय आरोखि ना so आंनाबो हाबबाय दाख्लैनो माने दाख्लै समावनो हाबदों आरोखि ना माने 1 week सोनि सिगांनो हाबदों आंनाबो हाबखांबाय माने आंनाबो हाबबाय आरोखि ना माने 11400 हाबबाय आंनाबो माने गोबां स्टुडेन्टस फोरनाबो हाबबाय आरोखि ना माने आरोबाव बिनि अनगा माने गोबां स्टुडेन्टस फोरानो बिदिनो अदेगानो हाबाखै ना गोबां स्टुडेन्टस फोरानो माने माखासेफोरनो हाबबाय माखासेफोरनो हाबाखै आरोखि ना दाबो गोबां स्टुडेन्टस फोरानो स्कलारशिपआहाय स' गोबां स्टुडेन्टस फोरानो मोनबाय आरोखि ना माखासेफ्रा माने आरोबाव दंबावो मोनिफोराबो माने गोबां दं आरोखि ना स्टुडेन्टस फोरा गावनि माने स्कलारशिपखौ मोनहैयो आरोखि ना माने under processing with agency जागासिनो आरोखि ना गोबां स्टुडेन्टस फोरनि जानकि पेमेन्ट स्टेटास बे पेमेन्ट स्टेटासा जों चेक खालामनानै नायबा आरोखि ना एनएसपि नि ट्रेक पेमेन्ट जानकि ट्रेक खालामनानै नायबा आरोखि ना जोंनि पेमेन्ट स्टेटासखौ under processing with agency देखायगासिनो दं स' दा बेबायदि सिचुवेसनाव माने गोबां स्टुडेन्टस फोरानो माने गोनो गोथो जागासिनो आरोखि ना माने मोनगोन ना मोनला साननानै आरोखि ना स' आं बेखौ बेनि गेजेरजों दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन नोंथांमोना बिदिखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अके स' बेखौनो खोन्थागोन आङो स' फार्स्ट अफ अल आं नोंथांमोननो खोन्थानो सानो जानकि थांनाय बोसोरावबो बिदिनो जादों आरोखि ना माने ओरैबायदि जादों आरोखि ना माने माखासेफोरनो हाबग्रोबाय आरोखि ना हाबनायनि उनावहाय बिदिनो 2 weeks यानकि 1 monthनि गेजेरावनो हाबदों आरोखि ना गोबां माने माखासे स्टुडेन्टसफोरनाबो आरोखि ना फार्स्ट अफ अल माने गोबां स्टुडेन्टसफोरना हाबग्रोबाय आरोबाव हाबखांबाय नालाय बे माखासेफोरना हाबबाय ओमफ्राय माखासेफोरना हाबाखै आरोखि ना बेबायदि जादों आरोखि थांनाय बोसोराव 2019 आवबो बेबायदिनो जाखादों आरोखि ना स' माखासेफोरना मोनबाय आरो माखासेफोरना हाबै जादों आरोखि ना बेबायदिनो स' जानकि बे हाबैफोरनि जानकि बै समावथ' हाबाखिनाखै ना माखासे 50% स्टुडेन्टसफोरनो माखासे 50% माखासे स्टुडेन्टसफोरनो माने गोबां स्टुडेन्टसफोरनो हाबबाय माखासे स्टुडेन्टसफोरनो हाबाखै स' बेबायदि माने माखासे मोनै दङ ना बे मोनै स्टुडेन्टसफोरनियाबो स्कलारशिपआ मा बिदिनो 1 monthनि गेजेरावनो हाबदों आरोखि ना ज' आङो नोंथांमोनखौ बुंनो सानो जाय स्टुडेन्टसफोरना जानकि नोंथांमोनखौ बुंनो सानो जाय स्टुडेन्टसफोरना नोंथांमोना जानकि पेमेन्ट स्टेटासा आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि जानानै दं स' नोंथांमोना खुनु बेवहाय टेनसन लानांगौनि गोनांथि गैया मोनगोन आरोखि ना गासिबो मोनगोन बयबो मोनगोन आरोखि ना बे स्कलारशिपखौहाय बिदिनो सम लायो आरोखि ना बिदिनो जायना जानकि मोनसे समावनो जयै हाबाबाबो माने गासिबनाबो हाबो आरोखि ना बिदिनो एसे लेट जायो बिदिनो मेक्सिमाम 15 days 1 monthनि टाइम नांगौ आरोखि ना 1 monthनि गेजेरावनो हाबगोन आरोखि ना एक्चुवेलि आं बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाया माने माला हाबगोन माला सोगोन स' खिन्थु थांनाय बोसोरावबो बिदिनो जादों आरोखि ना माखासेफोरना हाबग्रोबाय ओमफ्राय माखासेफोरना हाबै जादों ओमफ्राय बाट बिसोरनाबो जानकि पेमेन्ट जानकि स्कलारशिप बे स्कलारशिपआहाय 1 monthनि गेजेराव हाबदों आरोखि ना अके स' 1 monthनि गेजेराव हाबदों गासिबनाबो जानकि बे माखासे हाबैफोर थानायफोरनिया थांनाय बोसोराव आरोखि ना माखासेफोरना हाबबाय माखासे जानकि हाबै थानाय स्टुडेन्टसफोरनि स्कलारशिप बे स्कलारशिपआहाय माखासेफोरनाबो 1 monthनि गेजेरावनो हाबदोंमोन आरोखि ना जानकि 2019 आवहाय थिग बेबायदिनो देग्लायबो बिदिनो जानो हागौ आरोखि ना माने दाख्लै समावहाय माने 15 daysसोनि सिगां बिदिनो 1 weekसोनि सिगां हाबबाय आरोखि ना गोबां स्टुडेन्टसआनो जानकि स्कलारशिपआ 1 weekसोनि सिगां गोबां स्टुडेन्टसफोरनि स्कलारशिपआनो हाबबाय आरोखि ना स' आंनाबो हाबबाय आरोखि ना स्कलारशिपआ आरो नोंथांमोनखौ बेवहाय नोंथांमोनखौ बुंनो सानो आरोखि ना नोंथांमोना बेयाव खुनु गोनो गोथो जानांगौनि गोनांथि गैया नोंथांनाबो हाबगोन आरोखि ना एसे टाइम नांगौ आरोखि ना माने 1 monthनि गेजेरावनो हाबगोनखौ आं आसा खालामदों आरोखि ना स' थांनाय बोसोराव बिदिनो जाखादों माखासेफोरनो हाबबाय जानकि बिसोरनि हाबैफोरनि स्कलारशिपआ 1 monthनि गेजेराव हाबदों आरोबाव मोनसे बाथ्रा जाहैदों मा स्कलारशिपआहाय जानकि आगोलहाय आन्डार प्रसेसिं जायो देखायनायाव आरो फार्स्ट टाइमावहाय 23,000 देखायदोंमोन आरोखि ना बे 23,000निफ्राय जानकि माने पेमेन्ट फाइल रिजेक्टेड विथ एजेन्सि देखायखांनायनि उनावहाय आरो आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि देखायफिननायावहाय माने पेमेन्टआ एसे काट जादों आरोखि ना बाट सोरनाबा जानकि फार्स्ट टाइमाव 23,000 आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि जानायानो उनावबो माने आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सियाव बे आरो उनाव देखायफिननायावबो 23,000 थादों आरोखि ना बाट बेखौबो माने गोबां स्टुडेन्टसफोरानो 23,000खौ मोनदों स' बेनि अनगायै मा गोबां स्टुडेन्टसफोरानो माने पेमेन्टआ एसे काट जादों आंनाबो 23,000 देखायदोंमोन फार्स्ट टाइमावहाय बेनि उनाव पेमेन्ट फाइल रिजेक्टेड विथ एजेन्सि देखायबाय बेनि उनावहाय माने आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि देखायफिननायावहाय माने
बिदिनो माखासे माइनास जादों आरोखि ना एसे काट जादों बिनि उनावहाय आङो दा 11,400 रुपिस मोनबाय आरोखि ना आङो दाख्लै मोनखांबाय आंबो 1 विकसोनि सिगां अके माने सेम स्कुल माने सेम कलेजबाबो माने स्कलारशिप हाबनायाथ' माने कलेज बाय कलेज एसे आलदा आलदा डिफारेन्ट जायो जानाया ओमफ्राय माने सेम कलेजबाबो मा गोबां स्टुडेन्टसफोरानो माने एसे काट जादों आरोखि ना सोरनाबा नोंथाङा मोनसे कलेजाव हाबो नोंना जुदि माने 11,000 हाबदोंबा बै सासेना 8,000 गाहाम हाबदों सोरनाबा 23,000 मोनदोंबा सोरनाबा 21,000 मोनदों माने सेम जायाखै आरोखि ना आरो मोनसे बाथ्राया जाहैदों माखासे जायनाखि स्टुडेन्टसफोरा हस्टेलाव थाग्रा स्टुडेन्टस बे हस्टेलाव थाग्रा स्टुडेन्टसफोरनाथ' एसेबाबो बांसिन जाखायो 4,000 5,000 बाबो बिसोरना एसे आलदाखा बाट माने सेम जायनाखि जोङो नर्माल जायनाखि हस्टेलाव थायालासिनो हान्थिनानै फरायनाय बे स्टुडेन्टसफोरनाबो माने सेम थायाखै आरोखि ना माने स्कलारशिपाहाय माने सोरनाबा 23,000 मोनदों सोरनाबा 11,000 सोरबा 15,000 सोरबा 21,000 बेबायदि जादों आरोखि ना स' बेवहाय माने बेबायदिनो जाखादों एसे काट मारै खालामदोंखौथ' बुजिनो मोना आरोखि ना मारै खालामदों दा नोंथांखौ बे बिदिनो गिदिर नोंथांखौ बुंनो सानो जाय नोंथांमोना जायनाखि माने जाय नोंथांमोना जायनाखि स्कलारशिपा हाबाखै नोंथांमोना खुनु बेवहाय टेनसन लानांगौनि गोनांथि गैया बिदिनो 1 मान्थसोनि गेजेराव हाबगोन 2019आव जानाय बिदिनो जानो हागौ देग्लायबो 2020आवबो माने थांनाय बोसोराव बिदिनो जाखादों आरोखि ना माने माखासेफोरना हाबग्रोबाय माखासेफोरनि जायनाखि हाबै स्टुडेन्टसफोरनि बे हाबै स्टुडेन्टसफोरना 1 मान्थनि गेजेरावनो हाबदों आरोखि ना देग्लायबो बिदिखौ जानो हागौखौ आं आसा खालामदों आरोखि ना माने हाबखायो आरोखि ना आन्डार प्रसेसिं बायदि एजेन्सि देखायदों बिसोर माने हाबगोन आरोखि ना 1 मान्थनि गेजेरावनो आरोबाव मोनसे बाथ्रा जाहैदों माने बयनिख्रुइ इम्परटेन्टसिन बाथ्राया माने गोबां स्टुडेन्टसफोरानो माने ओइस लेभेलाव फरायनाय जेनाखि ओइस लेभेलाव फरायनाय एबा डिग्रि लेभेलाव फरायनाय बेफोरबायदि स्टुडेन्टसफोरना मा सोरनाबा पार्सनेल एकाउन्ट गैयिनि थाखाय गाव गावनि जायनाखि पार्सनेल एकाउन्ट बेंक एकाउन्ट गैयिनि थाखाय माने पेरेन्टसफोरनि बेंक एकाउन्टखौ गावनि स्कलारशिप एप्लाइ खालामनायावहाय माने होदोंमोन आरोखि ना एड खालामना होदों स्कलारशिपआव बे जायनाखि स्कलारशिपखौ मोननो थाखाय सोरबा गाव गावनो माने बेंक एकाउन्ट गैयैनि थाखाय पेरेन्टसफोरनि जायनाखि सोरबा बिमाफोरनिखौ होदों सोरबा बिफाफोरनिखौ होदों आरोखि ना बेफोरबायदिया मा पेरेन्टसनि बेंक एकाउन्ट होनाया बेफोरबायदिया मोननांगौआ आसा खम आरोखि ना बेफोरबायदिया इनस्टिटिउट लेभेलावहाय माने भेरिफाइड जानायनि मोनसे SMS हाबदोंबाबो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननांगौआ आसा खम अके स' जोंनि न' खाथिनि सासे स्टुडेन्टस दङ बेनाबो मा गावनि पार्सनेल बेंक एकाउन्ट गैयिनि थाखाय पेरेन्टसनि जायनाखि बिमा बिफानि माने बेंक एकाउन्टखौ होफानायनि थाखाय बेनाव मोनाखै आरोखि ना माने आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सिखौ देखाय माने न' रेकर्डसो डाइरेक्ट जों पेमेन्ट स्टेटासखौ चेक खालामनायबा न' रेकर्डसो देखायखायो डाइरेक्ट स' बेफोरबायदिया मा माने मोननांगौ आसा खम आरोखि ना बेफोरबायदिया मोनखायाबा आरोखि ना माने जोङो बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय माने गाव गावनि निजे जायनाखि गाव गावनि निजे माने बेंक एकाउन्ट होबासो मोनो आरोखि ना स' आरो मोनसे बयनिख्रुइबो इम्परटेन्ट बाथ्राया जाहैदों बेनो आरोखि ना गाव गावनि जाय स्टुडेन्टसफ्रा गाव गावनि पार्सनेल बेंक एकाउन्टखौ होआखै बिसोर स्टुडेन्टसफ्रा मोननांगौआ आसा खम माने गाव गावनि बेंक एकाउन्ट गैयिनि थाखाय सोरबा पेरेन्टसनि जायनाखि सोरबा बिफानि सोरबा बिमानिखौ होदों आरोखि ना स' बेफोरबायदिया मोननांगौआ आसा खम नोंथांमोना बेखौ आसा खालामनाया माने लाब गैया आरोखि ना बेफोरबायदिया माने आरोबाव मोनसे बाथ्रा जाहैदों मा जायनाखि जाय स्टुडेन्टसफ्रा गाव गावनि पार्सनेल गाव गावनि बेंक एकाउन्टखौनो होखादों बेफोरबायदिया माने मोनगोन आरोखि ना बेखौ आसा दं बेखौ मोनखागोन आरोखि ना जायफोरनाहाय आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि जानानै दं बिसोर स्टुडेन्टसफ्रा मोनखागोन बे एकदमबारे कनफार्मखा आरोखि ना थांनाय बोसोरावबो बिदिनो जाखादों जाय स्टुडेन्टसफ्रा मोनगोदों ओमफ्राय जाय स्टुडेन्टसफ्रा मोनाखै बेफोरबायदिया मा 1 मान्थनि गेजेरावनो मोनदों आरोखि ना देग्लायबो बिदिनो जादों स' आइ हप नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायना मोजां मोनदों जानांगौ जायखि नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायना मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथाङा चेनेलखौ साबसक्राइब खालामनो रेस्टुरेन्ट बेल आइकनखौ प्रेस खालामनो गोदान भिडिअ आपल'ड खालामनो बिनि न'सिमखौ मोननायसो